साइनि खाकसांमा तै हामबायफोर जों नुखा लाइथांनाय सालरबो गोबांमा थोंख्रों आदंरक चिनि पार्टी IPFT नि एगेंस्ट गोबांमा कक्सिल जामुंरक जों नुखा आरो नों बिसिं गोबांमा बरक गोबांमा जानजानि मते खै जतन कक्सिल चलायो हियाबा जों नुखा कायसा ससियेल मीडिया चैनल नि कताल चैनल मुंखा लांमा कताल हिनी कायसा चैनल नफरखा आ चैनल त्रिपुरा हस्तेनि गणमुक्ति परिषदनि आदं एकेबा एक्स CEM बरन गोनां राधाचरण देव बर्मा चिनि IPFT नि एगेंस्ट एवं कायसा कक शाखा बेलेखेनो तामिनसेनाय दुखजनक कक एकेबा खानांजांनाय कक बामफ्रन फायका तो तिब्रासा कमासे थांकामु आं प्राय मासाव 1978 आगेत आगरतला शहर से नंदननगर कृष्णनगर बनमालीपुर अभयनगर 669 परिवार मात्र तिब्रासा তিনি সেই জায়গা 33,000 উপর तिब्रासा পরিবার 1 লক্ষनि উপর तिब्रासा আগরতলা বাইকে খাবা बामफ्रन फाये चाकरी रिजार्वेशन मानिका ऑफिसर अंखा IS ऑफिसर अंखा IPS ऑफिसर अंखा राबार बागान अंखा व्यवसा वाणिज्य खाइका अंखा आगरतला फाइका विभिन्न ब्लक हेडक्वार्टर खाइका आरो न खुखलेका कोनो बोल सामंग तांखा তিনি সমস্ত কিছু তামনাय আর তাবুক তো যেভাবে চলি দङ আহাयनि सेसजों थांनाय এই যে বিজেপি RSS যে লাইনে চলি দङ IPFT কক্ত সাইলাপ করে বরক তো এখানে একদিন এখানে দুদিন বান্দন মরণ কয়দিন তিনি বিজেপি বাই দङ খানা IPFT বাই তামনাय কংগ্রেস বাই থাঙানো তাবুক যে বিহার ইলেকশন फेब्रुवारी मासाव ताई 5টা রাজ্য যদি ভোটিং গাই 2023 যদি বিজেপি করি হাকাय आहायनो से अ सरकार तो तमनाय IPFT तो बियां थाना ठिकना से दङ ताम माले आजागा बसागा जे IPFT रकबा ताम এখানে একদিন এখানে ওইখানে 2 দিন বান্দর মরণ কয়দিন কখনো लांमा कताल चैनल शाखा जों नुखाबो 17 तारिख नुखा ससियेल मीडिया जेहेतु नायते नायते प्रब्लेम नुगै बेलायखिनो जों खामखा इनके आबोनि बागै आं खरकसा एडवोकेट हिसाबै बनो लिगेल नोटिस रहरखा 20 तारिख मिया 21 तारिख बिनि लिगेल नोटिस जे बनो रहरमानि आबो सार्प उनखा आनि मोबाइल रिपोर्ट साफायके आबोनि बागै आं दिनै त्रिपुरा हास्तिनि जत लुकुरकनो ककनो सानानि मचुंगो जे अमो हायकै कायसा रिकगनाइज्ड एंड रेजिस्टर्ड रिजनल पार्टी चिनि पार्टी IPFT त्रिपुरा हास्तिओ पार्टी IPFT नो ताबु जतनि सलाय फान गोनांनि जों सायमानो इनके कैसा रजिस्टर्ड एंड रिकॉग्नाइज्ड पार्टी नो अम हायके बांदर हायके बा मुखराबाई जे सुरसामानी ओ बेलेखिनो नि हायके बा कैसा डैमेज चिनि IPFT पार्टी नो खालायमान बागै बनो नोटिस रहरका नोटिस आंगमनो साका नों जे आसु लुज कक निनि ए खुबतुइ जे नंखरमानि आबो आंनो लीगल नोटिस रहनानि नांखा लीगल नोटिस आंगमनो साका जे नों जदि न चिनि नोटिस मानमानि 15 दिन नि बिसिंग निनि रिप्लाई हेकेबा नों जदि न जोंनो हेकेबा जनगण त्रिपुराव नि जनगण त्रिपुरा सारकनो नों हमामा साननाय जे आं जे त्रिपुरा सारकनो स्पेशली IPFT खायनायरक जथन त्रिपुरासा जोंबो त्रिपुरासा बनिजिबो त्रिपुरासा न ओंखायनो खरकसा त्रिपुरासा सत्तुतै ते खरकसा त्रिपुरासा न मुखरा हिन्नानि आम बेलेखेनो जाया
Nung 15 din ni bisingo judi nini reply eko nini apology nini nakar sani hangkai ang sikya nini against ang court case file khaine civil as well as criminal duita case na ang bini against file ma khaine bo judi bini nakar sani hangkai jonogonno karon nai nai di ভারতবর্ষনি যেসব মন্ত্রী অকরা ফানুমথুং যেসব কতর মন্ত্রী ফানুমথুং যেসব আদম কতর ফানুমথুং কাইসা রাজনৈতিক বদল ন আমো হাইকে বলংনি পশু পাখি বাই সুরসাউই মানিয়া আবো চিনি শুধু চিনি সিমিয়া যে কোনো রাজনৈতিক বদল ন যদি আমো হাই হিনি টংখানকাই আবো কাইসা ড্যামেজ কলাইও আর রাজনৈতিক বদল নি শুধু রাজনৈতিক ড্যামেজ সিমিয়া ও জায়গা आं खाखायो जे त्रिपुराहानि जत त्रिपुरा सानो अकगनो खानाकानकाय नरक हयतो जाजागलाक जे अजे सानाय रकनो अथवा सानायनो नरक अवश्य सेलेंनाय तामले आईपीएफटी आमसक सामन खालाय दङ दाबसुक जरातै आराय থেকে 3 বছর गभर्नमेन्ट कन्टिन्यू चलै दङ जों लाइ थांनाय लाइ बुमारखौ जों नुजा जे जों दफानि बागै सामं खालायनानै हिंगाय अथवा निनि कन्स्टिट्यूशनल राइट नति कक सानानै हिंगाय जों आगि रग 2018 चंमारनि सिगां सेब्रि जागिया जेसा राजनीतिक बदल फानुंथुं त्रिपुरा हावा आईपीएफटी हाइ खेलायै गुबुननि रिजनल पार्टी रक कुनु दिनाव खरां कतर खाय कक सावैचिरि खगै मान्यानि कारण आमनो जे निनि अधिकारनि कगनो साना थाङैबो लाई थांनाय सरकार जे सरकार त्रिपुरासानि बागै मुंसाफानो गाहाम खालायलांलिया जत्त त्रिपुरासानि हुकुम मुकुमनो सकमरखा आबनि लगे लगे चिनि जे कन्स्टिट्यूशनल राइट नि कग्रनो साना हिननो जों बखौ खलगै रिजार्टखा बाकी राजनैतिक बदल एके गोबां एनजिओस दङ चिनि त्रिपुरा हास्तियाव दिनै आईपीएफटी पार्टी त्रिपुरा हास्तियाव किसि साफानो सरकारनि लगेयो दङ माबाय তিনি যত বড়লগ্ন মানে কক রাইট টু স্পিক যে তমনি পার্টি সংবিধান আবার তিনি ফ্লাইট মানো শুধু পার্টি আইপিএফটি তিনি সরকার আসুক তমান তিনি অজাগা সাথাই খালাইও যে চিনি ত্রিপুরা সারকন যে রিজনাল পার্টি এবাব 2 লাখ চিনি আইপিএফটি নি কর্মী দङ এবাব 2 লাখ ত্রিপুরা সারকন তিনি চিনি त्रिपुरा हानि बुसारकनो तिनी अमहायके मुख्राबाय सुरसामानि गुबुनि दफारक तो अमहायके जों सुरसामानि खनायाको फिया नायनायदि जीएमपी नि खरकसा आदं हिसाबै तिनी त्रिपुरा साथुतै ते कायसा बदलनो मुगैनो मानो नों आनि आईपीएफटी नो हानजागिया अथवा जेकुनु आईएनपीटी नो हानजागिया मुगैनो मानो किन्तु नों खरकसा राजनीतिनो अमहायके बलंनि पशु पाखि बाय सुरसामानि बेलेखिनो दुखजनक ते बेलेखिनो खामनानिको गै त्रिपुरा हासनि त्रिपुरा सारकनो जत्तनो आं कन्यानि मुचुंगो जे अमो हाइरक सावि तमानि खानाय जों आबनो कक फिरक मुंमारिनाय प्रतिबाद मारिनाय आइन देश आइन दङ आइननि बिसिंथिनो जों बनबो बिनि जे सामानिको करनो जोंनो जे डिफेमेशन खालायकेबो जोंनि जे मानहानि इंखा मानहानि मामला जों बिनि बिरुद्धे खालायनाय जदिनो ब बिनि कगनो फिरगैनो हाया हुंके किन्तु ताबो जों अबनो नाय दङ ते खालाय दङ सामं खालाय दङ पार्टी आईपीएफटी दफानि बागै सामं खालाय दङ गोबांमा बरक गोबांमा कक सिलसावै नमान दिल्लीआव जों कयदिन सिगां दिल्लीआव थांफैया तिनिबो मियाबो तिनि तेकायसा टीम दिल्लीआव थांजा गोबांमा बरक कक सिलसाव त्रिपुरालेण्ड नायनानै बागै थांलाय जाउका आईपीएफटी एक्चुअली त्रिपुरालेण्ड नायनानै थांजाउका आईपीएफटी रक माने आम कक माजराबेरि कक सामानि खालायनो कारण आईपीएफटी त्रिपुरानि त्रिपुरासा दफारावनो फियगनानि बागै सामं खालाय दङ दिल्ली नांखाय दिल्ली थाङो कलकाता नांखाय कलकाता थांनाय जे जागा थाङै चिनि दफाराव नि ककनो सावै दफानो फियगै माने आ जागाजों जों हमब्रुमब्रुमो थाङै मा दंनाय कुनु खालायनायखै कारण जों चिनि त्रिपुरा सारावनो जों कक रिजार्ट त्रिपुरालेण्ड जे मानयासा चिनि सावा चालु दंनाय त्रिपुरालेण्डनि बागै जों
हा दफानि बागै दिनै जों राजनिति खालायनो रोङिया तुति फानो दिनै मा खालायखा बाध्य जों दिनै राजनिति खालायनायनि कारन जों डेमोक्रेटिक कान्ट्रियाव दङ भटनि बिसिंथिनो हा चालावो आबनि बागै जों दिनै दिल्लीयाव माहायनो जोंनि दफानो फियलिंनि बागै एसे टीम थांजा आसा खालायो जे इमानि गाहाम नंनाय फिया जों যদি ন কোনো খালাইমালিয়া नि आसुगि दंखाय सुग्लायग्ला फिया जों दिनै तिप्राहानि जे तिप्रासा दफाराव जों फियनानै जे कक्चा अब चालु दंनाय खिनांगो आं अमन साननायो जे কোনো राजनीतिक बदलनो अमा हायखाय जों खरकसाते खरकसानो कक सिलचा मुं सिलचा लायै दफा बाय दफा राजनीति खालायनि आमति हायके कक बांलायावै फायदि त्रिपुरानि त्रिपुरा सरकनि हामनानि पाइथाक जे लामा लास्ट दै फाइनाल सल्युशन अब उनका जों त्रिपुरालेण्ड नांगौ त्रिपुरालेण्डनि आसा जिनि दफा फियौजाक मानिया सालजा आंबो हाइजरानो सफायनाय इ त्रिपुरानि त्रिपुरा सरक जतनो बुजिनाय इ त्रिपुरालेण्ड साराले जों बानजेनानि दैखुनु लामा गै अमनो जों साबजा जों सारा त्रिपुरानि त्रिपुरासा यात्री मासेनाय त्रिपुरालेण्ड नांगौ दिनै आ सामुंनो जों दिनै थाङै थाङै दङ दिनै 2009 निसिमि जेबाबे त्रिपुरालेण्डनि बागै सामुं खेलायखैमोन जे मानसा जतनो खायलाय दङ যারা নব আসুগৈ তিনি অ লাইট নাইট দंनाय अ जे তিনি कक्सिल जामुन जों जे फिरगैरि दंमोन मनो जाजाक हंके ते आईपीएफ त्रिपुरालेण्ड जाजाक हंके फायदि जतनो थानसाकै सामुं खेलायो जिनि अदफानो फिरलायान के आं सोंसिदों जिनि जे বিষয়তে जों दिनै अजागा प्रेस मिट खालायगा आमंका स्पेशली जिनि जीएमपी नि चिन्ति प्रसारनो जे जीएमपी नि आदं अमहायके मुख्रा हिनि जे कक्सिल जामानि आमनो ब फिरगैना हातुं फिरगैना हायाखै जों बिनि एगेंस्ट पार्टी आईपीएफटी जों केस खायनाय बिनि बिरुद्धे क्रिमिनल सिविल एज वेल एज क्रिमिनल केस बेखौनो जों खालायनाय आसा खायो त्रिपुरानि त्रिपुरा सरक खा थांसानाय जिनि सामुंनो नुगै बे नरगो प्रतिबाद खालायदि अमा हाइको जुदि नुगै दंखांखाय ससियेल मिडियाव नुगै दंखांखाय कमेन्ट खालायदि बजे त्रिपुरा सरकनो मुख्रा हिनि दंमानि अब कि जादे जाया अब नरगो नायदि जों पार्टी आईपीएफ खायो ते जाजा गियांगैना जों दिनै बनो अमा हाइ लिगेल नोटिस रिनानि बाध्यखा थिनांगो जों तेबो जों अमाहाय नोटिस दै केस जों अबयस्से गोबां सालरमै मुख्यमंत्री मानिक सरकार अमाहायनो जिनि रिजनल पार्टी आईएनपीटी रखनो आगि बलंग बरक बाय जुगाजुग दङ आमते हेर माइकिं जों सामानि नुजाबो फिया बिनि एगेंस्ट केबो केस खायनाय गैयैनि बागै हयतो बर पार लाई थाङो कुनु खालायजागिया जों जिनि एगेंस्ट ले जों कुनु दिनो अमाहायके खुक्ति मनगै लायरिग्ला जों जे नांमानि आइनत जे लिगेल नि जे लामा दंमानि आ लामानो जों यूज खायनाय ते जिनि पार्टी नाबो स्ट्रं खायनाय बागै चाइटकनाय जे जिनि दफ हामबाय बेलायखा हामबाय दिनै 22 तारिख अक्ट'बर 2020 कैसा प्रेस मीडियानि बिसिंथि खालायै हायनाहाय कक सानानि बागै नांखा जे इसुते दिनै कक सानानि थाङै दंबाबो बेलाय खाग हामानि कक तामनि बागै हिंखाय थांनाय 15 तारिख अक्ट'बर 2020 कैसा ससियेल मीडिया नि बिसिंथि खालायै
sini IPFT ni against IPFT ni ministers rok ni against hai ke ba sini IPFT ni honorable MLS rok ni against hai ke ba IPFT je 2009 ni simi tabo present 2020 jorabo je IPFT ba IPFT ni ongoi jara leadership khai tongnai overall je Tipraland ni supporters rokno kaisa social media ni bisingtui khlaiai slang language bai ekaba lasma sangsa kok bai khlaiai jana bengai mane ekaba sini IPFT ni against kok samane social media wo abno nugui sangtini baidya ongkha as a IPFT ni Tipraland ni supporter hisabai जों बेलायबो खाबा दुखु नांखा खरकसा डेमोक्रेसी नि रायदावो एडीसी नि एडमिनिस्ट्रेशन न लंग पीरियड रान खालायतुबि फायनाय हेकबा एडीसी नि खरकसा एक्स-सीएम बरम गोनां राधाचरण देबबर्मानि जे स्टेटमेंट नुगुइ तिनि बिनि आ स्टेटमेंट न जों तिनि जवाब होनानै बागै बाध्य अंखा सुदो कक सिमिया कैसा लीगल नोटिस इशू खालायजाखा चिनि IPFT नि बरम गोनां एमएलए बिश्वकितु देबबर्मानि एमएलए नि राइटिं पैड बाय खालायै एडवोकेट चिनि बरम गोनां बिश्वकितु देबबर्मानि राइटिं पैड बाय खालायै बना कैसा लीगल नोटिस मियाफ्रानो इशू खालायै बिनि एड्रेस रहरजाखा 2D श्री राधाचरण देबबर्मा आरो ओल्ड कालीबाड़ी लेन कृष्णनगर आगरतला 3 नम्बर 799001 आरो जागाव सब्जेक्ट तंगो लीगल नोटिस फॉर डिफेमेशन आरो जागाव बिनि जे स्टेटमेंट हायकबा बिनि आ स्टेटमेंट नि एगेंस्ट संतिनि लीगल नोटिस रमानि कारणंखा बा खरकसा एक्स-सीएम एडीसी न हायकबा तिप्रासानि एडमिनिस्ट्रेशन न परिचालना खालाय फैजा बा खरकसा डेमोक्रेसी नि रायदाव बरकनि नेशनल पॉलिटिकल पार्टी नि खरकसा बो मेंबर्स हायकबा बरकनि नेशनल पॉलिटिकल पार्टी नि तिप्रासानि ऑर्गेनाइजेशन हायकबा गणमुक्ति परिषद नि बो खरकसा बो आदं बो तिनि बाहाय खालायै IPFT न बांधन मरণের अवस्था IPFT रा एखाने एकबार ओइखाने दुइबार एमन करे कतदिन चलबे আর बिनि जे स्टेटमेंट आपनो जों व्यक्तिगतभावे आपनो जों सिलायमं याफारो तै लीगली बाबेबो हायनो ब आपनो खमा सानखांखाय बेलायनो जानाय नाकार सानखांखाय बेलायनो जानाय आदारवे ब जदि आ कक सामायना बिनि ककनो ब जदि रसावै नाया हंखांखाय IPFT नि अंगै लीगली बाबेबो बिनि एगेंस्ट केस फाइल खालायनो बागै बाध्य अंनाय ताई गणतंत्रनि रायदाव बाहायनो बिनि एगेंस्ट जत तिप्रालेण्ड सपोर्टार तंनाय र बिनि एगेंस्ट फारांथि सानानि बागै आबा बाध्य अंनाय तै कैसे बो सावता महनाय बानफ्रन टंगमानि जराव बानफ्रन नि बिसिंतै खलायसि तिप्रासार ऑक्सीजन मानु आगरतलाव नक तांनानि बागै सुजुग मानखा हायकबा पद्रिपुर डिपार्टमेंट ऑफिसर नि सुजुग मानखा हायकबा पद्रिपुर डिपार्टमेंट सुजुग मानखा अमा हायकाय बिनि जे कमेट अमा स्टेटमेंट आबनो जों बेलायखनो स्लेंगो बिनि आ स्टेटमेंट नगै जों एज ए IPFT नि अंगै एज ए तिप्रालेण्ड सपोर्टार अंगै चिनि स्टेटमेंट जों सानानि मुसुंगो विगत बरकनि सरकारनि पिरियड हायकबा कम्युनिस्ट नि रूल बरंनि सरकार चालांमानि जराव एकमात्र IPFT 2009 नि सिमी
2020 জরাব সমস্ত চুরাইবাড়ি থেকে সাব্রুম পর্যন্ত একমাত্র CPIM ने हेकेबा GMP ने एगेंस्ट एकमात्र लड़ाई खाने अंका IPFT आज जराब कोनो नेशनल पॉलिटिकल पार्टी कोनो रीजनल पॉलिटिकल पार्टी इवेन कोनो NGOs IPFT न करे के बफना CPIM ने एगेंस्ट आंदोलन कतर खाने बकरे कक सानाय बकरे प्रतिबाद खाने बकरे इवेन कर्मचारी महल पर्यंत सी के बफना कोनो कक साराक मैया करक्सा CPM नि मेम्बर बिनि एगेंस्ट कोनो या खलाई दंफाना किंतु कपाल काहाम हने जों वानसगो कि बीजेपी ताबो त्रिपुरा नि जत त्रिपुरा सरक एनी सिटीजन should not only political party ni leaders rok simiya not only any regional political party ni leaders rok simiya even NGO simiya সাধারণ কামিও তংনাই হেকেবা শহর তংনাই যতনিনো ইন্ডিপেন্ডেন্ট কাইসা ফ্রিডম মানে হায়ংখা সরকারনি সামং তাংমানি যদি চায়াङै তংख्लाय आबोनो समालोचना खालायनानै हेकेबा निजिनि राइटनि बागै प्रतिबाद खालायनानै हेकेबा निजिनि मानथायनि बागै आन्दोलन खालायनानै जत सिटिजेन तिनि इन्डिपेन्डेन्ट हेकेबा काइसा सुजुग मोनखा IPFT एवं BJP गभर्नमेंट फाइमानि अमहाय परिस्थिति वो जों तिनि स्नामै रेखा आबोनि बागै जों नुगो ताबो जत पॉलिटिकल पार्टी नो तिनि कामी थेके शुरू खालायै शहर पर्यंत ग्राम थेके शुरू खालाय शहर पर्यंत तिनि जत पॉलिटिकल पार्टी नो तिनि जाने जा राइट नि बागै कक साबो जाने जा राइट नि बागै आन्दोलन खालायो जाने जा राइट नि बागै प्रतिबाद खालायो जाने जा राइट नि बागै मानथायनि बागै जबा खालायो आबोनि बागै जों अमहाय सिचुएशन खालाय तुबै फैक्या फियाबा कम्युनिस्ट नि पिरियड जों नुखातामो जतनिसले गोबां मादारं माने तिप्रासारनि बिसिंगा कम्युनिस्ट नि पिरियड जतनिसले तिप्रासारा हाइसले हा सेकजाक माने कम्युनिस्ट नि पिरियड जतनिसले तिप्रासारा बिरमान माने कम्युनिस्ट नि पिरियड जों नुगो आबोनि लाइबुमा रकने जों कताल खालाय सानानि थांला आबोनि बागै जिने हामबेल सबमिशन तंनाय प्रेस मीडिया नि बिसिंति सोशल मीडिया नि बिसिंति खालायै जिने बरंगनां राधा बाबुनि थानिबा बिनि जे आकक सामानिना बजदि रसाबै नाया हंकाय अब लिगेलि बाबेबो एक्शन नाजांनाय तै डेमोक्रेसी नि रायदाव बहायनो खरांति साजांनाय तै किसे सावनानि मुसुमुसुं पॉलिटिकल जत पॉलिटिकल पार्टी नि राइट दंगो खालायनो अधिकार दंगो खालायै मानु तिनि जों प्राउड दंगै कक सामानि कगिया जों तिनि गोबांमा गोबांमा न्यूज चैनलाबो टक शो थाङै जों आकबो जों मा सावो इभेन ताबुकबो सानाय आगामी दिनाबो जों सानाय IPFT गणतन्त्रनि रायदाव IPFT खालायमानि कारनंखा IPFT त्रिपुरालेण्ड सानो त्रिपुरालेण्ड आलादा राज्य सानमानि बागैसो जों दिनै IPFT नि बानार IPFT नि प्लेटफर्म IPFT नि पार्टी नि फ्लेग न जों दिनै गणतन्त्रनि रायदाव जों दिनै रिसिभ मा खालायो सापर्ट मा खालायो सामुं मा खालायो बुनि बिसिंतियै दिनै अ जागाबा बासाबै वेडिं 2 থেকে 2.5 বছরनि बिसिङावनो जों दिनै त्रिपुरा हास्टेनि लाइबुमाना जों बेबाखनो विगत 25 বছর कम्युनिस्टनि पिरियड खालायमाया जिनिसना जों वेडिं 2 থেকে 2.5 বছরनि बिसिङा जों दिनै त्रिपुरासानि लाइबुमाना जों दिनै परिवर्तन खालायगा अब साबनि जाराय साबनि बिसिंतियै दिनै गोबांमा IPFT ना कारि गोबांमा पॉलिटिकल पार्टीनि गोबांमा त्रिपुरासानि बिसिङाव MP अंजाक दंगो MLA अंजाक दंगो स्टेटनि मिनिस्टार अंजाक दंगो एडिशन प्रशासन चालक फैनाय दंगो जों दिनै तामनुखा चुराइबारि थेके साब्रम पर्यंत दिनै लाइबुमा जों तामनुखा जेमन लाइगे मेलागनि निर्महल अब चिनि यागो करिखा जेमन लाइगे चिनि उदयपुरनि दिगि कतर कतर महाराजानि पिरियडनि महाराजनि प्रॉपर्टी हेकेबा राजवंशनि प्रॉपर्टी अब चिनि यागो करिखा उदयपुरनि मातारबारि मन्दिर चिनि यागो करिखा आगरतला निने खयारपुरनि चैत्य देवता मन्दिर आ एलाकाबो आ आमचायो चिनि बर खरकसापनो व्यवसाय बाणिज्य खालायमानिया दिनै जों नुखा आगरतलानि आस्ताबल मैदान अब साबनि यागो सगैखा इभेन आगरतलानि राजबारि पर्यंत 2-3 बागनि बिसिङा 1 बाग सिताबक सिनि महाराजा प्रदुत किशोर मानिकनि यागो ताबक दंग तै बाकी पार्ट हंकाय अब बुनि दफनि यागो सगैखा
अबहाय जिनिसनि बागै से आन्दोलन खालायदि आबोनि बागै से आन्दोलन खालायनानै नांगौ आबोनि बागै से दिनै चाबा खालायनानै नांगौ नों तिब्रासाबाय तिब्रासानि एगेन्स्ट कक सालायै तिब्रासाबाय तिब्रासानि एगेन्स्ट हामिया सालायै तिब्रासाबाय तिब्रासा तिनि चैलेंज नालायै तिब्रासाबाय तिब्रासा तिनि पाल्टा जवाब पाल्टा आक्रमण खालायै जों तम मनायबा आईपीएफ उइदिं आराय बोसोरनि बिसिङा चिनि एचिभमेन्ट जों आगरतलानि चिनि बिरखं नख्लाना महाराजा बीर बिक्रम किशोर मानिकनि एयारपोर्ट सनामका बनि परे चिनि महाराजा बीर बिक्रम किशोर मानिकनि आसामनि सालना सुति घोषणा खालायकिया बनि परे चिनि बर्मरा हाथायनो चिनि हाथाय कतर कक बरक बुंबाय जों फारका इभेन जों माबा मोसानानै मुचुंगो जे चिनि ब्रुट डिसप्लेस पिपल्स रंनि जे प्रब्लेम दंमानि যদি নো কমিউনিস্টনি পিরিয়ড মানিক বাবুনি পিরিয়ড যদি মানিক বাবু যদি মুখ্যমন্ত্রী তংখাঙ্কা হেকাবা 2018 বিধানসভা নির্বাচন হাইনো হাই যদি রাধা বাবু সঙ্গে সরকার হেকাবা মানিক বাবু হাইনো হাই যদি মুখ্যমন্ত্রী ফাই আচুক ফাইকা হাঙ্কাই কোনো দিনফুনো সিনি কাঞ্চনপুরনি রিয়াং তাকবু খরাউনা তিপ্রাওয়া নবরন নারক সিনাই তিপ্রাওয়া নবরন তংথাই জাগারি সিনাই তিপ্রাওয়া নবরন হাবাগে রিসনাই হিনাই কোনো নেতা কোনো নিনে पॉलिटिकल लीडर फनांगतों एनजीओ लीडर फनांगतों सोसाइटी लीडर फनांगतों केबो प्रतिबाद खालायमिया खामो नारगिबो माया खामो इवेन जों तिनि 2018 गभर्नमेंट फाइमानि परे जों बरकनाबो तिनि तिप्रा हावानो जों बरन नक थाइरेनाय दं थाइरेनाय भुटार अधिकारिनाय सरकारनि समस्त सुजुग सुबिदा रिनाय अब सरकारि भाबे कायसे सिद्धांत नावै जों कायसे सल्युशन खालायमानखा अब सिमिया तेबो सिनि गोबां एचिभमेन्ट दंगो आबोनि बागै सुदु राजनीतिकनि बागै सिमि आईपीएफ तिनि एगेन्स्ट कक सायावै सुदु तिप्रालेनि एगेन्स्ट कक सायावै दंखांखाय बालायना तिप्रासा दखानि बागै काहा मंगाना होनाय जों वान सगो आबोनि बागै ते आसा ककलक सानानि थांलिया चिनि उइदिं आराय बोसोरनि बिसिंगो आईपीएफ ते जथेष्ट साफिसियेन्ट 25 बोसोरनि जराव लाई थांजा गोबांमा बिसिनि जराव हायकाबा 70 बोसोरनि गणतन्त्रनि क्षमताव त्रिपुरा राज्यनि क्षमताव जे सामोन खालायमिया आबनो आईपीएफ ताबुक तलक तलक खालायै आबनो कभारेज खालायनायनि बागै फुलफिल खालायनायनि बागै जाय दबै दङ ताबुकनिनि गोबांमा बरक साबताम होनाय ते गेसियारादा बाबु साबताम होनाय एडिसिनि टाउन कमिटि बिल अब 2016 जे बिल तबु जाखा एडिसी अथॉरिटीनि बिसिंतै खालायै अब जे बिल तिसा जाखा आ बिल न तुयै बिनि मन्तब्य मियाफ्रानि जराबाता मनिसा কক बरक बैसायाबा बांला बैसि सावो এই বিলটা তো আমরাই উত্থাপন করেছিল এবং আমাদের বিল ছিল আমরাই তো বিল পাস করেছিল নং যদি না নিনি পিরিয়ড আবিল নতি সাবো আবিল নতবই ফাইও কমিউনিস্ট नि पिरियड नि जरावा नों बाहायके एप्रुव खालायमालियाबा राज्यनि कैबिनेट नि कैबिनेट नि जरावा नों बाहायके आपना 32 बছর एडीसी मानमानि याबुलो एरिया नि बिसिंग एकटा लोकेशन एडीसी आमचाया तिप्रासानि बागै ताबुले शहर अंसितुं आकक नों कोनो दिन सोशल मीडिया सामने नुकिया इवेन नरंनि संगठननि बिसिंतियै कम्युनिस्ट तिप्रासानि एलाइड अर्गानाइजेशन जेमननि तंगो टीवाईएफ तंगो जीएमपी तंगो टीएसयू तंगो नारी समिति तंगो पद्रे 15 नि संगठन तंगो केबा जों 300 पर्यंत एडीसी बिसिंग जोंना शहर क्लाइम मारिनाय हिनाय नरंनि अर्गानाइजेशननि राइटिं पेड नि बिसिंति फनांथुं हायकेबा सोशल मीडिया नि प्रतिबाद फनांथुं हायकेबा दाबि खालामनानै फनांथुं जों नुकिया त्रिपुरा राज्यनि त्रिपुरासारा केबो फन नुकिया बाहायके मियाफ्रा आईपीएफ नि बिसिंतियै दुइजन कैबिनेट नि बिसिंतियै इवेन आबो पास खायनायनि सिगांबो खमलंगो सिटिं डेमोन्स्ट्रेशन खालायकिया सिनि हाई लेवल मॉडलिटी कमिटी नि थानिबो जों जायफोर मेमोरेंडम सबमिट खालायो आफ्टर सिनि एडीसी आमचायो टाउनशिप खायनायनि बागै सिनि प्रपोजल कपिबो दंगो एवं हाई लेवल मॉडलिटी कमिटी नि थानिबो सिनि मेमोरेंडम सबमिट सिनि बनि बागै अमो हाई लासिमा संसा हायकेबा अमो हाई थकायै राजनीति खालायै तिप्रासानि बुट न मानानो होनाय बसकांगो तावान सक्तो नों सुस्थ भाबे राजनीति खालायदि दावफाना फियकनायनि बागै राजनीति खालायदि दावफा कमानायनि बागै कुनु दिन अपना राजनीति ता खालायदों
कारण ताबुक जे जेनारेशन ताबुक 2020 नि पिरियड अंखा अब 2020 कोनो तिप्रासानी बोट नफना थकायै बोट नाइमाना हिने केबो कोनो तावान सक्तम कारण जत तिप्रासान ताबुक मैक्सिमम कामियो न ताबुक तिप्रासार बेलाय एलार्ट होंगी थांगा सचेतन होंगी थांगा याग जतने याग एंड्रॉइड मोबाइल तंगो आबनि बागै आगेबो गणतंत्र नेराय दाबो 70 बছর ब पार्टी ब नेता ब बदलनि एमपी होंगी फाइकिया मिनिस्टर सावै फाइकिया एमएलए होंगी फाइकिया एमडीसी होंगी फाइकिया एडीसी नि एक्स निने सीएम होंगी फाइकिया जत तिप्रासान साइमानो बनि पिरियड तामो सामन खाइजाका जत तिप्रासान साइमानो आबनि बागै जेसेकोनो संखा खायो आईपीएफटी न जेसेकोनो चेष्टा खालायदों डेस्ट्रय खालायनायनि बागै हेकेबा सेकमानानि बागै आ सुजोग जोंथाय आगामी दिन रिमांला कारण तिप्रासानि लाइबुमा अनेक न तंगो आईपीएफटी একটা রিজনাল পলিটিক্যাল পার্টি ব गभर्नमेंट ऑफ इंडिया हेकेबा इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया नि बिसिंगतै खायै जों कायसा सिनि आईपीएफटी पार्टी जों कायसा रिकगनाइज पार्टी कायसा बरम मानजाक तंगो सिनि रिकगनाइज पार्टी नि बिसिंगतैनो जों तिप्रासानि बेबाक बिरमानि याकनि काटेनानि बागै यकनानि बागै आबनि चबानो जों खलाय तंगो आबनि बागै जत मानसाक जे कोनो नेता जे कोनो जेसक महापुरुष कोनो आईपीएफटी नि एगेंस्ट जदि रंग एलिगेशन फल्स एलिगेशन जदि ती साबै जदि कक साबै तंगो हंकाय जों आबनो उइदिं 24 घंटानि बिसिंगा आबनि जवाब आबनि पाल्टारिनानि बागै जों तियार तंगो आबनि बागैनो जों ते आसे ककलक सालिया जतनना हामबाय दुर्गा पूजानि अंगै नारनि थानिबा जतनि थानियावना खा हामया फार हामजाक माया फार हामबाय।